बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों सोंथि 5.1 इनिनो 4 नाम्बारनि रमान नाम्बार 7 निफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो 4 नि रमान नाम्बार 6 सिम बानायखादोंमोन। जुदि नैबे लेसन बा सानलुलि जौगाथि नैबे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय आरो बेखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों बैफोर भिडिअफोरखौ गोसो बायदियै नायनो हागोन। दा आङो दिनैनि थाखोखौ जागायलांनि। जोंना सोंथिया ओरैबायदि दङ जे गाहायनि बबेफोरा एपि जुदि बिसोर मोनफा एपि दायो अब्ला आगोसा फारागथि डि दिहुन आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिर। माने ओरैबायदि जे नैबे 0 -4 -8 -12 बेयो मोनसे एपि दागोन ना दाया बेखौ जोंखौ नायनो होदो। दा जुदि एपि दायोब्ला होमबाथाय आगोसा फारागथि डिखौ दिहुननांगोन लोगोसे माने आरोबाव मोनथाम बिदाबफोर दिहुननांगोन। दा जेनेबा इयो बेसे बिदाब दं 1 2 3 4 मोनब्रै दंना अब्लाथाय बाथि दथि स्निथि आरो मोनथाम दिहुननांगोन। बाथि दथि स्निथिखौबो दिहुननांगोन आरो जों जुदि एपि नंगौब्ला। अब्ला एपि नंगौना नङा इखौ दिहुननो थाखाय गिबियावनो जों मा लिरगोन बेयाव जेनेबा ए माने गिबि बिदाब मा दं इयाव लाथिख' ओमफ्राय A2 माने नैथि बिदाब मा दं इयाव -4 नेक्स्ट A3 माने थामथि बिदाब मा दं -8 ओमफ्राय ब्रैथि बिदाब A4 मा दं इयाव -12 बे दा जोङो इ मोनसे एपि दागोन ना दाया बेखौ नायनो थाखाय A2 निफ्राय A दानख'ना नायगोन A3 निफ्राय A2 A4 निफ्राय A3 गासैबो जुदि समान समान ओंखारोब्लाथाय अब्लानिया इ मोनसे एपि दागोन। बेनि आगोसा फारागथि दिहुननो हागोन आरो गुबुन मोनथाम बिदाबबो दिहुननो हागोन। आरो जुदि समान जायाब्लाथाय अब्लाथाय बेयो मोनसे एपि दानाय नङा। अब्लाथाय जों बेयाव नायनोसै स' A2 निफ्राय A दानख'ना नाय A2 - A नाय अब्लाथाय A2 आ मा दं A2 आ दं -4 होबाय A2 नि जायगायाव नै A2 नि जायगायाव -4 नैबे माइनास दं माइनास थाबाय ओमफ्राय A आ मा दं A आ दं 0 फज'ना होबाय A2 आ -4 माइनासआ थाबाय A आ बेसे 0 अब्लाथाय नै -4 निफ्राय 0 दानख'ब्ला बेसे मोनगोन -4 लाथिख'निफ्राय जायखौ दानख'बाबो गावनो गाव थाफिनो नालाय बेखायनो -4 निफ्राय लाथिख'खौ दानख'बाथाय -4आनो थाफिनगोन आरो A2 निफ्राय A दानख'नायाव -4 मोनदों। अब्लानिया जों नेक्स्ट A3 निफ्राय A2 खौ दानख'नानै नायगोन अब्लाथाय मा मोनो जों बेखौ नायलायनि आरो नैयाव बानायनोसै जों A3 - A2 A3 आ बेसे A3 आ जाबाय -8 दानख'दों नालाय माइनास फैखाबाय। A2 आ बेसे A2 आ बेसे -4 नै खेबसे नायदो जों A3 आ बेसे -8 माइनास दङ नालाय माइनास थाबाय A2 आ बेसे -4 नै A3 आ -8 A2 आ -4 एबार दा जों इखौ सेफायना नायनोसै बेसे फैयो। सेफायना नायबा ब्रेकेट बोखारबा -8 थाबाय -8 आरो नैबे माइनास इन्टु माइनास +4 बे आरो इ जाबाय मा -8 थाबाय माइनास इन्टु माइनास प्लास ओमफ्राय नैबे 4 थाबाय अब्ला बेसे जागोन इयो -8 + 4 बेसे जाखो -4 जाबाय आरो नेक्स्टआव एबार फैसिगोन जोंहा A4 निफ्राय A3 A4 - A3 मा फैयो नायनि जों A4 आ बेसे नैबे A4 आ -12 मोन A4 नि जायगायाव -12 दानख'गोन A3 आ बेसे -8 ब्रेकेट होना लिरबानो जाबाय A4 आ बेसे -12 नै दानख'आ थाबाय A3 माने बेसे -8 अब्ला बेसे जागोन इयो -12 माइनास इन्टु माइनास प्लास ओमफ्राय नैबे 8 नायबाय जों -12 थाबाय माइनास इन्टु माइनास प्लास ओमफ्राय 8 थाबाय -12 निफ्राय +8 थांबा बेसे -4 अब्ला जों नुबाय A2 निफ्राय A दानख'नायाव -4 A3 निफ्राय A2 दानख'नायाव -4 A4 निफ्राय A3 दानख'नायावबो -4 माने गासैबो -4 आरो जिहेथु गासैबो समान नालाय बेनिखायनो मा जाहैबाय बेया मोनसे आगोसा फारागथि थाहैबाय -4 आगोसा फारागथिया -4 बेनिखायनो मोनसे एपिबो दागोन। बेयाव जों मा मोनबाय जे A2 निफ्राय A दानख'दोंमोन बियो माजों समान जायो A3 निफ्राय A2 दानख'नाय समान
A3 निफ्राय A2 आरो लोगोसे A4 निफ्राय A3 दानख'नायावबो एखेखौनो मोनदो आरो बेसे मोनदो नै A2 निफ्राय A दानख'नायाव -4 A3 निफ्राय A2 दानख'नायाव -4 A4 निफ्राय A3 दानख'नायावबो -4 गासैयावबो -4 मोनजोबदो बेनिखायनो बे गासैबो समान जाबाय नालाय बेनिखायनो नैबे मोनसे AP दाहैसिगोन आरो बेनिखायनो नैबे 0 -4 -8 मादाव -12 डट डटआ मोनसे AP दायो फुल स्टप 0 -4 -8 -12 डट डटआ मोनसे AP दायो आरो अब्लाथाय AP दायोब्लाथाय मा आगोसा फारागथियाबो ओंखारलांसिगोन जेरावबो लिरनो हागोन जेराव आगोसा फारागथि आगोसा फारागथि D बेसे ओंखारदो आगोसा फारागथिया नै गासैयावबो बेसे -4 ओंखारदोंमोन ना नै -4 जे बेनो जाबाय आगोसा फारागथि बे अब्ला आगोसा फारागथि D आबो ओंखारबाय आरो मा दिहुननांगौ आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिरबावनांगौ जोंहा बेसेयालागै दंखायोमोन A4 लागै दंखायोमोन नालाय A5 A6 A7 दिहुननांगौ आरो बेनिखायनो जों दिहुननोसै स' A5 दिहुनबाथाय फर्मुलाया मामोन A प्लास 5 - 1 D मानो आं मेन फर्मुलाखौ सेफायना खोन्थिगोन इयाव AN फर्मुलाया मामोन A प्लास n - 1 D मोन आरो इ जाबाय मेन फर्मुला जोंनि जे AN इक्वल्स टु मा A प्लास n - 1 D nथि बिदाबबाथाय इ फर्मुलामोन अब्ला इयाव मा बाथि बिदाब माने A5 दंमोनथ' अब्लाथाय n नि जायगायाव 5 हो अब्ला मा जागोन नै A थाबाय प्लास नै n नि जायगायावबो मा फैगोन 5 - 1 D नै A थाबायना n नि जायगायाव 5 होदो इक्वल थाबाय A थाबाय प्लास थाबाय नै n नि जायगायाव 5 फैबाय माइनास थाबाय 1 थाबाय D थाबाय ना इयाव n नि जायगायाव 5 होबा नै n आ 5 जायो नै 5 होबा 5 बेनिखायनो A5 माने A प्लास 5 - 1 D मानखौ फज'नि A माने मा A माने जाबाय गिबि बिदाबमोन 0 प्लास 5 निफ्राय 1 थांबा बेसे 4 5 निफ्राय 1 थांबाथाय 4 आरो D नि माना बेसेमोन D नि माना बेसे -4 बेयाव -4 आरो अब्लाथाय मा फैगोन A5 आ जों नायलायनोसै 0 थाबाय प्लास इनटु माइनास 4 सानजा 4 बेसे जाखो 16 0 थाबाय प्लास इनटु माइनास 4 सानजा 4 16 0 निफ्राय -16 थांबा -16 आनो अब्लाथाय A5 आ -16 ओंखारबाय नेक्स्ट एबार A6 खौ दिहुनना नायलायगोन जों A6 आ बेसे नायनि A6 ब्लाथाय नाय A6 बाथाय नैबे n नि जायगायाव 6 फैगोन नैबे n नि जायगायाव 6 फैगोन आरो ना n नि जायगायाव 6 नैबे n नि जायगायाव 6 थामहिनबा A6 माने मा A प्लास 6 - 1 D बे दा जों इयाव फर्मुलाखौ फज'ना लायनोसै A6 माने मामोन A प्लास 6 - 1 D A आ बेसे 0 A आ बेसे गिबि बिदाबा 0 खामोन प्लास 6 निफ्राय 1 थांबा बेसे 5 आरो D नि माना बेसेमोन D नि माना -4 मोन नैबे -4 अब्लाथाय बेसे जाखोयो 0 थाबाय प्लास इनटु माइनास आरो 5 इनटु 4 बेसे 20 थामहिनबा बेसे जाखो 0 - 20 0 निफ्राय -20 थांबा बेसे -20 आनो अब्ला A6 आ बेसे ओंखारबाय -20 ओंखारलांबाय नेक्स्ट एबार A7 दिहुनलायनोसै A7 बा मा जागोन नैयाव n नि जायगायाव 7 फैगोन नालाय n नि जायगायाव 7 फैगोन n नि जायगायाव 7 नै n नि जायगायाव 7 थामहिनबा फर्मुलाया मा जाखो A7 बाथाय A प्लास 7 - 1 D A प्लास 7 - 1 D मान A आ बेसे 0 गिबि बिदाबा मामोन 0 खामोन A नि जायगायाव 0 प्लास थाबाय नै 7 नि 1 थांबा 6 ओमफ्राय D नि माना बेसे खामोन D नि माना -4 मोन ना नै D -4 D -4 फज'दोंमोन ना D आ बेसे -4 खामोन आगोसा फारागथिया अब्ला मा थाखो 0 थाबाय प्लास इनटु माइनास 6 इनटु 4 बेसे 24 0 थाबाय प्लास इनटु माइनास 6 इनटु 4 24 0 निफ्राय -24 थांबा -24 आरो अब्ला जोंहा
ओंखारलांबाय A5 आ -16 A6 आ -20 A7 आ -24 बेनिखायनो दिहुननो गोनां AP नि गुबुन माने आरोबाव मोनथाम बिदाफोरा मा ओंखारदोंमोन नैबे -16 नेक्स्टआव मामोन -20 आरो इनि उननिया मा -24 बेखिनिया बे मोनथामखौ आरोबाव मोनथाम बिदाबखौ जों दिहुननो हादोंमोन आरो बे जाबाय बेनि फिननाय नेक्स्ट एबार जोङो रमान नाम्बार 8 आव थांलायनि आरो एबार जों लाबाय रमान नाम्बार 8 खौ दा रमान नाम्बार 8 आव मा दं जोंना बेयाव दं -हाफ -1/2 -1/2 बे दं आरो अब्लाथाय बेयो मोनसे AP नंगौना नङा बेखौ जोङो नायनांगौ अब्ला बेयाव जोङो गिबि बिदाब नैथि बिदाब दिहुनजोबना लाखानि बेयाव A गिबि बिदाबा -1/2 हा नैथि बिदाब A2 आबो बेसे -1/2 थामथि बिदाब बेबो मा -1/2 ब्रैथि बिदाब -1/2 थिग बिदिनो डट दङ दा जुदि मोनसे AP दायोब्लाथाय अब्ला जों मा दिहुननांगोन बेनि आगोसा फारागथिखौ दिहुननांगोन इदिनो आरोबाव मोनथाम बिदाबफोर दिहुनबावनांगोन आरो अब्लाथाय जों नायलांनि जे गिबियावनो स' A2 निफ्राय A खौ दानख'ना नायग्रो A2 - A मा फैयो नाय A2 आ बेसे -1/2 दानख'गोन नालाय दानख'सिनोबाय A आ बेसे -1/2 ब्रेकेटाव लिर -1/2 नाय A2 माने -1/2 माइनास थाबाय A माने बेसे -1/2 अब्लाथाय दा ब्रेकेट सेफायना नायनि जों मा जायो ब्रेकेट सेफायबा -1/2 माइनास इन्टु माइनास प्लास ओमफ्राय मोनसे 1/2 -1/2 माइनास इन्टु माइनास प्लास 1/2 होमबाथाय -1/2 प्लास 1/2 एखेयानो नाथाय मोनसे माइनास मोनसे प्लास माने मा दानलायनानै बेसे जाखो 0 जाबाय माने A2 निफ्राय A थांबा बेसे 0 जाबाय आरो एबार नेक्स्ट जों फैनि A3 निफ्राय A2 दानख'नि A3 - A2 मा दं A3 आ दङ -1/2 दानख'बाय A2 आ बेसे A2 आबो -1/2 नाय A3 आ बेसे -1/2 A2 आबो बेसे -1/2 गेजेराव माइनास दं आबार ब्रेकेट बोखारबा -1/2 माइनास इन्टु माइनास प्लास ओमफ्राय 1/2 नाय -1/2 जो प्लास 1/2 केन्सेल थांना मा थागोन 0 थालांगोन बेयो एबार नेक्स्ट लादो A4 निफ्राय A3 माइनास खालामना लायदो A4 - A3 नाय A4 आ बेसे -1/2 ब्रेकेटाव दोन माइनास थाबाय A3 माने बेसे A3 आ जाबाय -1/2 अब्ला मा फैगोन ब्रेकेट बोखारबा -1/2 माइनास इन्टु माइनास प्लास आरो इयो जाबाय 1/2 -1/2 माइनास इन्टु माइनास प्लास 1/2 मा जाखो -1/2 प्लास 1/2 केन्सेल मोनसे प्लास मोनसे माइनास एखे अब्ला मा थाबाय 0 अब्लानिया नायनो हागौ जों A2 निफ्राय A दानख'बा 0 A3 निफ्राय A2 दानख'बा 0 A4 निफ्राय A3 दानख'बाबो 0 थामहिनबा गासैयावबो एखे ओंखारदोबाथाय मा जागोन मोनसे AP दागोन आरो बेयाव मा मोनबाय जों स' सिन्स होनो हागौ मा मोनबाय जों A2 निफ्राय A दानख'बाय A3 निफ्राय A2 दानख'बाय थिग बिदिनो A4 निफ्राय A3 दानख'बाय आरो गासैयाव बेसे मोनखो लाथिख'यै मोनजोबदो जों गासैयावबो नै A2 निफ्राय A दानख'नायाव लाथिख' A3 निफ्राय A2 दानख'नायाव लाथिख' A4 निफ्राय A3 दानख'नायावबो लाथिख' बेनिखायनो गासैबो लाथिख' नालाय बेनिखायनो मा जाहैबाय नैयाव जे दं जोंना -1/2 बेयो मा जाबाय मोनसे AP दागोन आरो -1/2 -1/2 -1/2 डटआ मोनसे AP दायो आरो मोनसे AP दाबाथाय मा बेनि आगोसा फारागथिखौ जों लिरनांगौ आरो आगोसा फारागथियालाय मा जागोन आगोसा फारागथिया नैबे लाथिख'आनो जागोन मानो होनबा नैयावबो लाथिख' इयावबो लाथिख' ओंखारदों ना बेनिखायनो आगोसा फारागथियाबो लाथिख' जागोन आगोसा फारागथिया जों बेखौ लिरगोन जेराव आगोसा फारागथि
फारागथि d इक्वल्स टू बेसे 0 आगोसा फारागथिया लाथिख' अब्लाथाय दा जों मा दिहुननांगो इयाव जोंहा बेसे दंमोन a2 a3 a4 लागि दंमोन ना बेनिखायनो a5 निफ्राय दिहुननांगौ इ डाइरेक्ट ओरै लिरखानो हागो बेनिखायनो दिहुननो गोनां AP नि गुबुन आरोबाव मोनथाम बिदाबफोरा मा जागोन a4 लागि थांबायमोन नालाय a5 निफ्राय दिहुननांगौ आरो दा a5 निफ्राय दिहुनबाथाय मा फैगोन जोंहा এই साइडआव मेन फर्मुलाखौ लिरनो हागोन मेन फर्मुलाया जाबाय n t बिदाब दिहुननाया an इक्वल्स टू a प्लस n माइनस 1 d सो a आ थाबाय n मा फैदो जोंना 5 थि बिदाब नालाय 5 फैदो बेखायनो नै n नि जायगायाव 5 फैबाथाय नै n आबो 5 जागोन आरो a आ a थागोन प्लस n नि जायगायाव मा फैगोन 5 फैगोन माइनस 1 ओमफ्राय d n नि जायगायाव 5 नै n नि जायगायाव 5 ना a प्लस इदिनो दं d इदिनो दं आरो अब्लाथाय जोंहा इयाव मा फैबाय a5 माने a प्लस 5 माइनस 1 d a प्लस 5 माइनस 1 d बेयो a माने मामोनलाय a माने गिबि बिदाबा बेसे माइनस 1/2 मोन माइनस 1/2 प्लस थाबाय 5 नि 1 थांबाथाय बेसे 4 d आ बेसे 0 नै आगोसा फारागथि नैबे 0 मोन ना नै आगोसा फारागथि d आ बेसे 0 मोन बेनिखायनो d नि जायगायाव 0 होबाय जों मा थाखो माइनस 1/2 थाबाय नैबेयो प्लस थाबाय 4 सानजाब लाथिख' नाय माइनस 1/2 जे लाथिख' दाजाबा माइनस 1/2 आनो मानो होनबा लाथिख' जो जाय दाजाबबाबो मा गावनो गाव थायो बेनिखायनो माइनस 1/2 जो लाथिख' दाजाबनायाव माइनस 1/2 आनो थाबाय आरो बेयो माइनस 1/2 a5 आ बेनो ओंखारफिनलायबाय माइनस 1/2 एबार नेक्स्ट जों मा दिहुननांगोन a5 थांबाय नालाय a6 दिहुनदो a6 बा मा जालायगोन नै मेन फर्मुलायाव n नि जायगायाव 6 n नि जायगायाव 6 फैगोन n नि जायगायाव 6 n नि जायगायाव 6 फैगोन नाय n नि जायगायाव 6 n नि जायगायाव 6 थांबाय a6 माने मा a प्लस 6 माइनस 1 d a प्लस 6 माइनस 1 d a माने बेसेमोन गिबि बिदाबा माइनस 1/2 नै प्लास थाबाय 6 नि 1 थांबा बेसे 5 d नि माना बेसे 0 नै 0 बाय अब्ला मा जागो माइनस 1/2 थाबाय प्लास थाबाय 5 सानजाब लाथिख'आनो ना माइनस 1/2 थाबाय प्लास थाबाय 5 × 0 0 आरो माइनस 1/2 जो 0 दाजाबबा 0 जो जाय दाजाबबा गावनो गाव नालाय गावनो गाव थाफिनो बेनिखायनो माइनस 1/2 आनो जागोन आरो एबार नेक्स्ट a7 दिहुननि a7 इक्वल्स टू मा फैगोन मेन फर्मुला n नि जायगायाव 7 n नि जायगायाव 7 नै बेयाव 7 जानाय लोगो लोगो बेयावबो 7 जागोन आरो ना n आव 7 n नि जायगायाव 7 फैबाय अब्ला a7 नि माना मा जाखो a प्लस 7 माइनस 1 d नैबे a7 माने a प्लस 7 माइनस 1 d a प्लस 7 माइनस 1 d a नि माना बेसे माइनस 1/2 प्लस नै थाबाय 7 नि 1 थांबा बेसेमोन 6 d आ बेसेमोन d आ नैबे 0 होबाय माइनस 1/2 प्लस थाबाय आरो 6 सानजाब लाथिख' आरो माइनस 1/2 थाबाय प्लस थाबाय 6 सानजाब लाथिख' एबार माइनस 1/2 जो लाथिख' दाजाबबा बेसे माइनस 1/2 आनो जागोन आरो बेयो माइनस 1/2 आनो जाहैलायबाय अब्लानिया जोंहा नैबे a7 आ बेसे माइनस 1/2 आनो जाबाय बेनो फिननाय आरो आच्छा मोजां लिरनि आंनिखौ माइनस 1/2 बे जाबाय बेनि फिननाय अब्लाथाय a5 आबो माइनस 1/2 a6 आबो माइनस 1/2 a7 आबो माइनस 1/2 आरो बेजों लोगोसे नैबे 8 नाम्बारनिया जोब्बाय जोंहा 4 नि 8 नाम्बार जोब्बाय आरो 4 नि 8 नाम्बार जोबनाय लोगोसेनो आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।